Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैनि भिडियोआनो एसे आथुर जाबाय आरोना आङो थेवबाबो इन्ट्र भिडियोखौ लाग्रोनो होननानै लानाय जाबाय आरोना आङो दा बिसोरबो फैगासिनो दङ आंबो ओंखारखांबाय आरोना जेबो जालायासै आं दा फुंनि समना ओमफ्राय दै गुदुंखौनो एसे फुदुंनानै लोंबाय आरोना आङो जेबो जायासै आथुर जाबाय नालाय ओमफ्राय थांनोसै दायो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबासो मिन्थिगोन आरोना दा बिसोर फैगासिनो दङ आंबो लामासिम ओंखारलांनोसै आरोना आथुरथार जाबाय ओमफ्राय जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आङो बयखौबो नायलांदो दे बिदिबा बयबो जोबजासिम आमलायखौ आंबो जागोन दे दा थाव नङालै बिबांखौसो होनदों मालाय मोनाबायहाय लोगोफोरनो बिमानैजों आंजों दोनना फैबाय आरोना नानिखौ प्रतिमाखौ मिर्जायाव ओमफ्राय दा जों थांगासिनो माला ओंखाम मोनजाबावगोन आनैया आंखौ दिनै ओंखाम फोरानबाय आनैया दिनै आंखौ सामफ्रामबो जाबाय थायो इखौ सानसे फोरानबाय दिनै दा मोनायाव जासै जायो दे दिनै सानसेनि थाखाय दा नै थांगासिनो आरोना जोङो बाराद्राय जाबा अमा बायदि जायो होनबाथाय आंबा अमा बायदि जागोन स्रां ओंखायनो बोथिसेल' होनोसै दिनै आंहा एसे मोदोम जाबावनांगोनहाय मानसिफोरा होनदों आलासि जोंहानि आलासिफोरा माबा मा होनोमोनबा बे जायगाखौ इखिनिखौ बावलायलांबायहाय आङो जायखिजाया आङो न'आव मोनहैबाथाय जों थागोन जायगायाव मोनहैबा गासिखौबो नोंथांमोननो खोन्थासिगोन आरोना दाथ' लामायावसो दं नालाय बिराद दावराव नै मा जायगामोन जायगाखौनो बावबाय आं जायखिजाया जोङो मिर्जा बारबोबाय आरोना लोगोफोर दोनना फैबाय मिर्जायाव आन्दायलिबावसो गारिखौबो दहाय फार्स्ट आङो माने फैफेराखैमोन नालाय थेवबाबो फैबाय आरोना सोंनानैनो मबाइलावबो नायबाय आंहासो बांसिन माला मोनहैगोन संग्रा संआखै न'निया संखांनांगौ हरसेया ओइ संखागोन मिन्थिखादोंना फैदो होननानै ओंखाम उखैनायजों खर' सर' मानलायलांबाय आंहाबो बार जानानै बासाव फैनानै एसे गुजुनाय जादों नै दै गुदुं फुदुंना लोंनांसिगोन दा गुड मर्निं एभरिवान मैया एसे मोनाब्लि जाफैबाय नालाय मोना फैबाय नालाय ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायासै आरोना दा नै फुं सम आरोना ओंखाय थाबायगासिनो जोङो एसे थाबायहैनि बिथिंजा ओमफ्राय बिसोरनिया दैया माबायदि फैयो र' आं नोंथांमोननो देखायनो दै एसे र' दंखल गैया इन्द्राबो गैया नालाय अबे पाइपआ मैना नै लोगोफोर दैखौ इदि जमायना लाखिनांगौ आरोना इसोरनिया नै 7टायालागै फैयोना दैया 6टानिफ्राय फुंनि नै पाइपआव फैयो आरोना इदि ओमफ्राय इयावबो दंना दैया नै आथिं आरि सुनो लाखिजोबदो आरोना जेराव मेराव नै इदि लाखिजोबना दोनो आरोना लोगोफोर इसोरनिया इन्द्रा गैयाना ओमफ्राय आरो दंखलबो गैया ओंखायनो माने इदि फैयो आरोना दैया बायोसोना मैना मासाव मास होनांगौना फैसाखौ मासाव मास होनांगौ ओमफ्राय इदि फैयो आरोना फैयालाय थाबायनो नै नुबायानो इसोरनाव दंफैयो आरोना जोङो मोनानायखाय इसोरनाव थाफैदों इसोरना दैया ओरैनो थांगारजोब्बाय नै नायलाय
दै दोननो जागा गैला खोमा थान्दा जि आराम थाना लाङो मोखां सुहैनोसै मोखां सुवाखैनो नोंबो सुवाखैना ना सुद' मैनायाबो सुवाखै आंबो सुवाखै सुहैनोसै एबारो ओमफ्राय लाल साहा लोंहैनोसै इसानि तुहार दखान मेगि আছে ना मैना मेगि बनायखांबा थान्दा जाबायानो जि थाइना दंखायो नै गोमोनबो बानलु बायलायनाङाहाय मालाय मैना लोङा नै लोगोफोर वाव नै जालाथ' पुरा जाला আছে बानलु आलौसो गारोनो लोगोफोर बे बानलुआ बानलु गोसोम आरोना लोगोफोर बिराद थाइखाना दङ देन्जार थाइखादो माथो ख्रि ख्रिनो नैबो सं नैयो बा मैथा गोजाबो थासिमलिबो गायलायदो नोंसा बा मालायसो मा गायनानै लादो जोंहासो गामियाव गायनो रोङाखै थासिमलिबो टाउनावनो मालाय नै थासिमलि मैथा बानलु ओमफ्राय नैबे मा फान्थाव बिबार बारलायदों नै थाइगोननि मैथाया नै फांसेबाव नै बिबार बारलायथारनाय आरो अमाया सोरानि नोंसानि नामा ए मासे नामा नै ए ओमफ्राय इयाव मैगं फोदो ना मादों हो मा मैगं धुन्दिया मोजाङानो जादो नै इस्रानि आरोना मोखां सुवाखै बेबो आंबो सुवाखै दाबो सुनिसै नोंथांमोना बै दाखालि साननैसोनि ब्लगखौ नायदोंबाथाय मिथिगोन आरोना बिसोर जोंनाव थांदोंमोन ना बिब' बिनानाव बिमा हरसे ना हरनै थादोंमोन मैना जोंनाव हरनै थाना फैदों आरोना जोंनाव साहा लोंसै आरोना नै सान्दुङावनो जिरायबाय आं बाहेरावनो गोजांदो सान्दुङा जि आराम नांफैबाय लाल साहा लोंनोसै दै लोंनानै लाबाय साहा लोंसै दायो नों लोङा मा लायदो इयावनो लोंफैदो सान्दुङावनो आरामनो दे लाल साहायानो मोजांहाय फुङाव आं लाल साहाखौसो मोजां मोनो नै लोगोफोर मुला मैद्रु रुगासिनो आरोना आलु एसे होनानै जानोसै फुंनि ओंखामजों ओंखामा मोनखाबाय लोगोफोर दायो जोङो न'आव थांगासिनो आरोना भबानिपुर मोनफैबाय ओमफ्राय माबा मोनसे जाना लानोसै मोनाथारबायना दायो नै पुरि ओमफ्राय आनिया जेबो जाथ'लानो साबो लोंला आनिया बाजार जों जानोसै होमबा गय जायोनो आंथ' जागासिनो आनैयासो जेबो जायासै आरोना लोगोफोर आनैया माने साहाबो लोंनो बायो आरोना बियो इसे ओमफ्राय गयखौनो जायो आरोना बियो अबावबा दसे थाथ'बा लाखिबाथाय ओमफ्राय माने लाखियाबाबो माने गाव गोसो जाबानो जाबाय आरोना बेगावनो लांफाखायो नालाय आनैया गय बिराद मोजां मोनो जोंनि आनैया ओमफ्राय माने अकस्मातनो मैयायो लेंबाय आरोना आनैया फन हरब्रबनानै नों ओरैनो दंबा थौ आंजों थांफानि गलापि होननानै ओमफ्राय आरो आनैया बिदि बांद्राय गुवाहाटिफोराव फैबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय एसे जेनेबा बिदिनो लेंबाय आरोना आंखौ जोंथ' गेजेर गेजेर थांनाय जायो नालाय हाजबेन्डजों आंजों गासिबो जोंनि न'खरनिफोरा गोबाङानो गुवाहाटियावनो दङ नालाय ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो थांनाय जायो नालाय ओमफ्राय आनैया ओंखायनो माने आंखौ लोगो लाबाय आरोना नों ओरैनो दंबा थौ होननानै ओमफ्राय ओंखायनो आंबो फैफाबाय आनैजों ओमफ्राय फैनानै बिदिनो जों फैनाय जायगाया जाहैबाय मिर्जायाव थांदोंमोन जोङो आंबो फार्स्ट टाइम थांदों लोगोफोर थांफेराखैमोन आरोना आङो गुवाहाटियाव फैबाबो मिर्जाथिंजाय ओमफ्राय थांनानै नायबाय मैयासो ओमफ्राय मोजां मोनबाय आरोना मोजाङानो जायगाफोरा फार्स्ट टाइम थांदों आङो मैयासो ओमफ्राय नै दायो दिनै फैफिनबायबो आरोना जोंहाबो न'आव रावबो गैया नालाय ओमफ्राय हरसेल' थानानै जों दिनै फैफिनबाय आरोना बे आनैनि फिसाजोखौनो दोननो थांदोंमोन आरोना नानिखौ
एसे आगोलावथ' नुखादोंआनो नोंथांमोना आं भिडिअ लादों बासाव बे आरोना आनैनि फिसाजोखौ दोनहैबाय ओमफ्राय दा जोङो फैफिनबाय आरोना ओमफ्राय जायगाफोरा बिराद मोजां आरोना बिथिंजा मिर्जाथिंजा ब्लगखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन माबा मोनसे मोजां संनाय लाबोलायगोन आङो नेक्स्टआव नाजानोसै ओमफ्रायो दोनथ'नोसै बेखिनियावनो ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायनानै ओमफ्राय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो लोगोफोर